हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं दिनैनि दिनाव दा हाग्रामा बबे समस्थियाव थांगो जों चेलेन्ज खालामनो इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि सासे खिब्रमा बायदि कास्टमारबाबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमारबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमारबाबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमारबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो गतिके खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थाखागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामा आं दहायनो बुंबाय खिब्रमाया ब्रुं ब्रुं होनबाय थागोन आं बेखौ केयार खालामा हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं दिनैनि दिनाव दाबो भट गेले बिपिएफखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै चेलेन्ज खालाम हाग्रामाजों आंनि गेजेरावल' हाग्रामा बबे समस्थियाव थांगो जों चेलेन्ज खालामनि इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो सार आसाम इउपिपिएल दल हिसाबै फैबाय थानाय एमपि इलेक्सन थाखाय प्रिपेरेसना माबायदि जादों जोंना 100% क्लियार जाबाय मानव गिदिर चिफ आरो जोंनि पार्टी गाहाय बिथां मानव गिदिर प्रमद बर' बिथां आरो जोंनि जि एक्जिकिउटिभ मोनसे जोंहा कोर कमिटि थायो बिथांमोननिल' डिसिसननि गोनांथि दंसै गतिके बे खामानिखौ जोंना हाइकमान्डआ मावगासिनो दं बाखि एभ्रि बिथिङावनो जोङो गासैबो बिथिङावनो जोङो अके जानानै दंखासै जोंजों माने जोंनि नैथि सोरबा आगसि आगदा जे दं बेखौ जोङो मालाबाबो सानखाया दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ बिजेपि आरो एजिपिनि हेफाजाबजों 100% देरहानायाव फैखाबाय आरो दिनैनि दिनाव जाय मुसलमान जाय आदिबासिखौ लानानै हाग्रामानि दिनाव बायदिसिना खालामनानै एन्टि ससियेल एलिमेन्टनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दैदेननानै गुलाय गुजाय खालामनानै जा खामानि मावबोदोंमोन बेखौ रियेलाइज जाजोबनानै बिपिएफखौ नागारनानै गासैबो इउपिपिएल दोलै नोगोरै फैगासिनो दं मैयानो नायदो नोंथांमोना 700 जन बिपिएफनि हार्डक'र केडारफ्रानो जइन जाफैदों बेफोरनो मोनफा मोनफा बिदिन्थि गतिके बिथांमोना जेसेबांखि बुङाथो गावसोरनि मानसिफोरखौ बुरखाय माबोरै लाखिनो हाबावगोन बेखौसो नायखादों बिपिएफआ आं बुंदों दा सोरबा मानसिफ्रा जाबायदि हा फानग्लुंगासिनो दङ बिपिएफनिफ्राय साननैसो उनाव बिसोरो मानसिफोरखौ थगायनानै 1 लाख होगोन 2 लाख होगोन 3 लाख होगोन होननानै बिपिएफआव इयुथफोरखौ जौ लोंहोनानै जोंनि जेनेरेसनखौ फोजोबस्रांनो नागिरदों ना बड'फानि सानस्रि मा होनगोन गेरेमसा हारि दानायनि बर' थुनलाइनि सानस्रि आरो जोंनि आबसुनि सानस्रिया मोनसे माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफाद आरो बे माहारियारि बादखौ दिनै बिपिएफनि माखासे सापर्टारफ्रा जायखौ आं मैयाबो होनदों सैमा सिखाव होननानै सैमा सिखावआ जेरै खारबाय थानाय मासे मैखौ गोथांखौनो होसो दरलब अरख्लानानै उदैफोरखौ अरसिनानै बुथारो बेफोरबायदिनो आबसु आरो साहित्य समाजनि सानस्रिखौबो अरख्लिब जाजोबनानै जोंनि समाजखौनो माहारियारि बादनिफ्राय गोजान खालामनानै गतिके बिथांमोना जेसेबांखि खालामनो नाजाया मानो दिनैनि 21st सेन्चुरिनि इयुथफोरा जोहोलावजोफ्रा जेब्लायबो सांग्रां